Hello guys, नै आङो सुगाव थांनानै फैदोंमोन बड' दलाइस्रिनिफ्राय बारखा बाजार ओंखारनाय लामाजों ओंखारबाय आङो नै लामाया एसे गाज्रिथार गोदोनि बिलोआ खदालजों जावफ्लेनानै गायग्रा माइखौहाय माइथिलिखौहाय खेबनो नागिरला दा मोसौआ खायजोबजाबाय हनै आगोलथ' खदालजों जावफ्लेनानैसो खुनुरुखुम गायनांगौमोन दा आंनि देखियावमोन दा बैनिफ्राय बिराद गिदिर बिलोमोन आरो बेयो मोसौ मासे हाबनो हाया मानसियाबो खबर हरलाबायोमोन जेब्लानो नायलांबाय थागोन मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर साबसक्राइब खालामना हो जौगालांनो हानाय बायदि लोगोफोर नायलां दै सेर सेर लायबावसो नै लामाया माइफ्रानो नुवाखै माइ बजाफ्रा दंजोबो नालाय अखा सिजाजोब्बाय दिनै मोनानि अखाजों बिसरा हले बरिया जासिगोन अखा लोगो मोनबाय आं नै अखाबाथ' एसे फोदों खाफालफोरनिसो आदिबासिफोरनि नायलांबाय था आं खेबलांबाय थागोन दाबो मोनाखै बिलोखौ बिलो माने दा बिलो गैला दा बिलो गैला आं खेबलांगासिनो Para, sini Ya tu, kira. mungkin ada sakti mana? Ini nih. Surya na bolti. Kepasin ya? Tinggi ani dergi. Kerja lah. Nokso. Oh, उनको थे ना? हम कदे भागी ढार? करी मिट्टी की धार आटा हैंग जंग हैंग ना जंग कोड़ी चवा के मिट्टी हंडी नुया एम खाय मन नुया हा? अब एम का दबाव दे नीट गिर हो रहा इमु सलावा Seram? दिला Dela. दिला Dela. Abu nuyi kita hudi? Nuyi kita hudi? mana borori ya kiring lawa Kirim dia. Arale ma aja binaw ale hanar buku. Dela tu esur mi gede dela. निंदे हसे निसे निदगी Tapur gi ebra. फटाफट दे अब्ला दोनथ'नोसै लोगोफोर